खुलुमबाय रायजोफोर आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो दिनैहाय गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबावबाय दिनैहाय आङो एसे हाखु दाखु नालाय बेखायनो आङो नोंथांमोननोहाय दखनाखौ खाथिनिफ्राय एसेल' आङो रिल्सनि गेजेरजों देखायनोसै थ' नोंथांमोन जायफ्रा दखना बायनो गोसो क्रिसमासनि थाखाय दायो खम बेसेनावनो नोंथांमोना मोजां मोजां दखनानि कालेक्सन मोनसिगोन बिदिब्ला नायदो आब'मोना नोंथांमोना नायनानै लादो नै लरेसनि कालेक्सना बियो सफैबावबाय ओरैबादि मोजांखा दे आब'मोना गैमोन एकदम फारौ मेगन अल बडि नै खौ नोंथांमोना दायो मोनगोन लरेसनिबाबो जोनाय गैया बेयो एसेबो ओमफ्राय साद्रिया नै बेबादि जागोन आरो साद्रिया बेबो मोनसे डिजाइन ओमफ्राय बेजों लोगोसे बिदिबो अल बडि नै ओरैबादि सफ्ट क्वालिटिनि बेखौबो मोनगोन नोंथांमोना ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेबो मोनसे डिजाइन साद्रिया ओरैबादि मोजां दे नै खाथिनिफ्राय माबायानो लाइटनि थाखायनो बिदि नुदों आरो एसेनो ओरैबादि मोजां नुयो बेबो मोनसे नै डिजाइना साद्रिनिया बेबो मोनसे नै खौ देखायखांखाबाय दां ओमफ्राय दानिया आङो देखायनोसै नोंथांमोननोहाय नैबे मोनसे पद्मनि दानाय सोंनाय एसे ल' रेन्जनि बियो पद्मनि दानाय सोंनायबाबो पद्मनियाबो बेलेग बेलेग गोबां क्वालिटि थायो नालाय थ' नै बियो एसे मिडियाम जायफ्रा एसे खम बेसेनावनो मोजां क्वालिटिनि लुबैयो नोंथांमोना नैबेखौबो नायनो हागोन दायो ओरैबादि मोजां इउनिक कालार बियो सफैदों गोदान दानाय दानिसो बेफोर गासैखौबो नोंथांमोना खम बेसेनावनो मोनगोन जायनो नांगौ थाबैनो सोंहरदो वाट्सएप नाम्बारावहाय स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बाराव नैबेबो मोनसे ब्लु कालारावहाय अरिजिनेलाव कालारा साबसिन मबाइलाव एसे बोरैबा नुयो बोरैबाबा नायनानै लादो ओरैबादि मोजांखा दे ओरैबादि समायना बेखौबो दायो नोंथांमोना मोनगोन ओमफ्राय नै गोमो ओरैबादि मोजां जायनो नांगौ बेखौबो दायो नोंथांमोना मोनगोन ओरैबादि मोजांखा दे ओरैबादि समायनाखा थ' बेबो पद्मनि दानाय सोंनाय खिन्थु पद्मनिबाबो बेलेग बेलेग क्वालिटि थायो नालाय खुन्दुङाबो ओमफ्राय नैबेबो ओरैबादि मोजां जायनो सहैदों बेनो फसायजोबखादों बेखौबो आङो बयनिबो रिभिउखौ होनो समानो मोना ओरैबादि मोजां नै ओरैबादि मोजां नुखायो साद्रि बियो ओमफ्राय बियो मोजां समायनाल'खा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओमफ्राय नैबे मोनसे ओरैबादि मोजांखा अरिजिनेलाव साबसिन दे बियो ओरैबादि मोजां नुयो अनथावथावल'खा मबाइलाव एसे बेलेग नुयो आरोना नै इदि ओमफ्राय साद्रिया बिराद समायनानो मोनसेबो माबा जोनाय गैयै लरेस गैयै ओरैबादि सफ्ट मोजां बानायदों आरो साद्रिखौबो नै जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो खम बेसेनावनो मोनगोन बेखौबो थ' आब'मोन आगैमोन बिदिब्ला नोंथांमोननोहाय आङो ससेनो रिल्सनि गेजेरजोंहाय बेमानि दखनानि कालेक्सनखौ आङो दिनै देखायबाय आंहा सम गैया नालाय बेखायनो आङो बेल'खौ देखायबाय बहुद कालेक्सन सफैनानै दं दायो आंनियावहाय थ' नोंथांमोननो जाया दखनानो सोंदों नोंथांमोना थाबैनो बे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बाराव अर्डार होनानै लाबानो जाबाय दे आब'मोन आगैमोन बयनिबोसिम गोजोन्थों